खुलुमबाय रायजो राजाफोर आरो बिदा फंबाय बिनानावफोर नोंथांमोना मोजाङै दंखायो ना नोंथांमोननि दिनै गोदान मोनसे निउस फैदों बे निउसआ नोंसोरो मोसागोन बे निउसखौ खोनानो मोनबा बे निउसआ मा लोगोफोर नोंसोर बे चेनेलावहाय फार्स्ट फैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बे बेल घन्टाखौ बुनानै ला जेब्लानो आं भिडिअ आपल'ड खालामो होनब्लानो फार्स्ट आंनि नटिफिकेसनखौ नुनो हागोन आरो लोगोफोर आं बिराद गोबावनिफ्राय भिडिअखौ आपल'ड खालामाखैमोन बिनि खारना जाबाय उनाव खोन्थागोन आं बे निउसखौ नोंसोरनो फार्स्ट होग्रोगोनसै लोगोफोर नोंसोर पाबजि होनबाय थादोंमोन पाबजिया इन्डियानि बेटल ग्राउन्ड इन्डिया नोंसोर दिनैनिफ्राय फ्रि रेजिस्ट्रेसनखौ खालामनो हासिगोनसै फ्रि रेजिस्ट्रेसनखौ नोंसोर माय खालामहैगोन नोंसोर थांनानै डाइरेक्ट प्ले स्ट'राव थां नङाबा आंनि बे डिसक्रिपसन गाहायावहाय लिंक होनाय दं बिहा थांनानै डाइरेक्ट नोंसोरो फ्रि रेजिस्ट्रेसन खालामनो हागोनसै नोंसोरो पाबजिखौ गेलेनो हासिगोन फार्स्ट जुनावथ' नङा जुन सेकेन्ड हाफाव फैगोन अब्ला बिटा भार्जनखौ गेलेनो मोनगोन फ्रि रेजिस्ट्रेसन खालामना दोनबा भिडिअखौ बेहायनो फोजोबगोनसै दिनैनि भिडिअआ ससेल'मोन नोंसोरनो निउसखौ जानायनोबानो फैदोंमोन नोंथांमोन दिनैहाय बेहायनो फोजोबगोनसै जय बड'लेण्ड आरो जय हिन्द